लोगोफोर आं दिनै मोनसे आपडेट होनो नागिरदों आरो ना माने जोंना बै क'क्राझाराव मा होनो भिखारिफ्रा माने बै गेस्ट हाउसाव आरो ना एकदम मायबायाव आरो ना गेस्ट हाउसावल' नङा मायबायाव माने 300 थाखा 200 थाखा मोननो थाखायनो बिराद होंसो होंसो थाङो हरनि 10टा 11टा 1टासिम नेयो नङा होमबा लास्टफोराव मा जागोन गिदिंना फैगोन नङा होमबा दा बेखौनो बुंनो सानदों आङो मानो होनबा आंथ' बेफोरबायदि जों भिखारिबाबो जों मालायनाव बिबायनानै जाया नङा होमबा नांगौबा खस्थ' खालामनानै जागोन मेनेज खालामनानै जागोन मिथिबाय मेनेज खालामनानैसो जागोन जोङो मानो होनबा जों रावनावबो बिनो थाङा रावनावबो हरनि 12टा 1टासिम नेनो थाङा जों 200 300 मा थोनांगौ अमा बेदर सेरसेनि दामानो ओंखारा नङा होमबा दा आं बेखायनो नोंथांमोननो आपडेट लाना फैदों जाय बे बिहैग्रा माने बिहैग्रा आरो ना जमथा फैग्रा दाउ बुस्ट्रि बायदि मोनखांनायानो जावले आजावनो लाग्रा आरो ना बिसोर जाहैबाय भिखारि माने एकदम फैसानि लबिया आरो ना बिथांमोना लबिया एकदम जोंनो नाङा बिदिखौ जों बिदियाव दैज' गैया मानो होनबा आङो 2017 निफ्रायनो भट होदों आरो ना नै नायनो हागोन भट होदों बे भटखौ मानो नांगौ जों जुदि भट होबा थुबाबो जेबो थाखा फैसा बायदिसिना हेल्प मोनाबा लिडारफोरनिफ्राय होनबा मानो होनो भटखौनो होला आङो मानो होनो भट होना लाब गैया रायजोफोर ओंखायनो सिफायदो बेखौ मानो नांगौ बेजोंलाय मा मोनो बेजों जेबो जाया बे ओंखायनो नांला आंनो बेखौ सिफायबाय आं रागा जोंबाय आं दिनैसिमबो जों एथ' इलेक्सन माबा भट थुबाय दिनैसिमबो थाइसेबो थाखा गैया बायदिसिना सेंसननिबो गैया मा गन थाननांगौ बेखौलाय नांला आंनो बेखौ सिख्रेबजोबनांगौ बेखौ मा नांगौ बेखौ गन्था नाङा आंनो भटखौ नांला आं बैरा गथ' जानोसै आं बैरा गथ' मानो नांगौ बेखौ मानो नांगौ भटखौनो होला आं नांला आंनो एसेनोसै होनबा लोगोफोर।